तिप्रा मथानाव खाफुरमाबाय एरें माज्राबाय जाला रोजागै थैनायनि नांखा तिप्रा मथानि सेंक्राक आदम खरकसा चंद्र हरि जमातिया मुङै बासिसा उमरनि ताखु खरकसा थांनाय 12 आगस्ट सालमारिव गरजी मिर्जा काथालिया कन्स्टिट्युएन्सिनि बिसिङाव खबजांनाय कालाबन गामिव अरक खरसाताय दङ लाई थानाय 2021 बिसिनि 2 तारिख जुलाइ बीजेपी नि किसासक बरक रक पंचायत थांगै पंचायत सेक्रेटारि बाय आसुगै सामुं सिद्रा तांनानि फियाबा आबनो कासुनानि बागै थांलायनायनि नांगो तिप्रा मथानि किसासक सामुं तांनाय रक फियाबा आबा हाइके दादाक सिदाक मालायायै बुलाय तगलाय किसा ओंमाबाय पाति मुं कतर पातिवि थाङो आमचायो आबनो ति पंचायत गानाव चा फालै तंजानाय ताखु चंद्र हरि जमातिया बबो आ पाति मुङो गोरोंजाखनै 26 जनानि केस रमानि जागाबो बिनि मुङैबो केस कासावै थाङो पंचायत ताला रलायो हनै उलो अ केस तो रोखसावै रिक फ्रिक जागबां बलंगो खारै तंते तंते सागो हामिया बेमार गोसोगै थाङो ताखु चंद्र हरि जमातियानि बलं रगो तङै चावै तंमा खारै तंमां आरनि बिसिङो खरगनि रमजाखा आबा हेरो तेबो कक्तमा मानै बो लांमाओ आबा हाइकेरि फ्रिक जागियाखौ पाति मुंरक उमानि बागै बेलायखेनो खा साजागो ताई चाइ नों माया ओङै खारै मा तंमां पाइथाक जरा केबेल ओंसुकमांनो लांमा सासनानि नांखा थांनाय 12 तारिख आगस्ट सालमारिव गरजी मिर्जा काथालिया आमचाइनि बिसिङाव खबजागनाय कालाबननि ताखुक चंद्र हरि जमातियानि नगो थाङै अ खायरकमा नुखुंनि बररकनो याफारिखा तिप्रा मथानि सिक्ला मथा YTF नि क्रा बीर नुवातिया ताई बबे बाक्सा टंखा काथालिया मिर्जानि साब जुनाल चेयारमेन बरंगोनां राजकुमार नुवातिया अ पाति मुंनो थाङै खायरकमा याफारिखा ताई फिनाङो तिप्रा मथानि फासिंतै एबा एडिसि हापांनि फासिंतै नुखुंनो चुबानानिबो कग्रलायबोखा Bureau Report, Kok Tripura. Dalai kha khamani kok ini sini taku kokara Chandra Hari Jamatia Bokharoksa Tipra Mothani Saputar এবং কালাবন বাজারও চা দোকান রই তংমানি তিনি সংসার নয়াকারি থাকা তিনি সংসার নয়াকারি থাকমানি ঘটনা মহাইনো थांनाय जुलाई 2 तारिख बीजेपी नि किसु कर्मी बरक पंचायत बिसिंग हाबै सामुं हामिया तांगै तंमानि जराव तिप्रा मथानि गोबांमा सापर्टार दक साइमानै पंचायत थांगै अबनि एगेन्स्ट खालायफोरौ बरक पुलिस नि पावर बाय जे सामुं हामिया बरक तांगै तंफानो जे तिप्रा मथानि सापर्टार रकनो पुलिस बाय रिफ्रिगै बरिखा एवं गोबांमा प्राय 26 जना हाय बरकनो अदिनो बरक बिना दोषे बिना कारणे केस रिउई विभिन्न हैरानिनि शिकार खालायका पुलिस रक नग हाबै कावै बरकनो रुखा गोबांमा हैरानिनि शिकार ओंखा अबहायनो तिनि सिनि ताखु गकरा तिनि जे लांमा चय थांका ब खरकचा बाजारो चा दुकान रै तंमानि जराव हठाৎ खे पुलिस रक बनबो थांगे आक्रमण खालायमानि आगुलो बनि मुंगै केसबो फायसक पाइका एके नग हाबै पुलिस रक बि नग फायरुतुक फायमानि आबनो किरि जागै ब बलं हलंग थांगै हर हिन्या साल हिन्या ब खारि तंमानि जराव वाथै सिजागै थाम्फै वारजागै जे हामिया आंखानो पुलिस रक प्रत्येक दिन नग फायरुतुगै तंमानि बागै ब नग तंलिया बलंग हुजागै तंनानि नांखा साक हामिया आंखा पुलुम काखा बांमा रोग बाय बगि खा
आइफोनो डक्टर थांग्राग्लिया किरि जागै हठाৎ खाय लाइफनि प्रथमबार फल्स केस बनो रजागै